जों दिनै फुंनि सिमि जेरैबो सिनि सिख्लारक बा सिनि YTF नि वारियारक जेरैबो सामंथाय दङ बेलायखौ हदम हदम खायनाय ओ जागायाव जों नर नुगै मानखाना याक्सि याग्रा नायसिं नायखांखाय सिनि जे सामंथाय दनायरक जत सिनि YTF नि वारियार्स रक सिनि ओ जागा साथ्र संगठन फायजाक सिनि TWF नि सिनि वारियार रक फायजाक जतनो जे बेबायदि सामंथाय दङ अब कायसे सिनि बस्काङाव जे जों कायसे ऐतिहासिक साल जे कायसे जों कायसा लाइबुमा कायसे जों त्रिपुरायाव गोबाल बेबो जों सैया नाय दङ अबनिफ्राय जों कायसे दाबै दिनैयाव मांखिलिनार नङै माननाय दा अबनो कारै कयना मुचुङो सिनि खनानि जे प्रग्राम ताय जे जाबुक बिसेस खायनाय आनि कब जरा खनाय दंनाय बरनो बां कयना मुचुङो ओ जागा जों मटामटी सिनि जे खाया नांगोन सिनि YTF वारियार्स भलन्टियार्स जेबेखाय साखथारि सामंखाय दङ जों अबनो कायसे सिनि एक्सपेक्टेशन खना सुदो आस्तबल चिमिया सारा आगरतला सारा त्रिपुराना अ एकटा मेसेज थानाय और सिमिया जों दिल्ली बो कायसे मेसेज रावनानि बागै सिनि कायसे खिन टारगेट दंनो तमनि के 1 लाख ओ 1 लाख न कारिबो खनानि सालाव जों प्राय 2 लाख हाय 2 থেকে 2.5 लाख मदद जों बरफ खना कुथुमनाय आबाय कायसे जों जतने एकटा बखाव एकटा आंथालायजा तो अबाहायखनो जों दिनै और हदम ददम ताय अबनो कयना मुजों हास्तिनि जत लुकुरखनो तिप्रासा लुकुरखनो नर कोनो वाराना करे कोनो न किरनानि करे जत जगह पीसफुल बेबे जों सामंख्लाय दङ ताय जारा खना फायना हनि मानजु तनाय नर गारि माया हनि रक बखनाय दङ नर गारि माया हनिबो नर गारि न नासि तयावो जे गारि दङ आ जागा न दले पालेके फायनाय बगै आर जे गारि दङ कोनो काहाम हायबा गारि ता बासिलायदि जे गारि मामना आ जागा न कालायनाय जों सिनि जे ओ मास गेटिंग प्रोग्राम सिनि जे थामसानि मेसेज सिनि जे बुबाग्रानि लास्ट फाइट अबनो जों सक्सेस फायनाय ताय जों ओ प्रोग्राम नि बिसिंतिनो जों दिल्लीयाव कायसे मेसेज पाथनाय जे ओ जागानि तिप्रासारम जत थांचांखा सिनि कायसे नाहारमु आबो गसिन ग्रेड तिप्रालेन अथवा सिनि सार्भाइवल नि बागै सिनि जे डिमान्ड सेपारेट स्टेट आबो जों नांगो अबनो जों खुनुना बागै न जों जतन खातुम खजां लायजा आबोनि बागै hambai maro tino jaga kobangma sini YTF warrior rok faija tino jaga जों sini je prepared committee khajak tomar ni bisite jotto jani ja samung naitha to khai tongo keba stage tangi tongo keba flag kai tongo keba sino jaga banner thepai tonglayo sound tikhlai tonglayo tai kobangma gari gura sin transportation ni byapar sini parking ni byapar जों जतनो मोटामोटी sini प्रशासन bai sini jara home department bai जों kok salainai जों tinta hai point singo jaga tik khlaika sini yango jail road bukhak abo sini east part sini yango south part dike sini yang simna bukhak ni jara phainai khoi bukhak phainai bonogo जों gurkha posti bukhago tai bad baki arada nogorogo tongnai tai jara yango